दुखुनांथाव खौरां समाज सिबियारि रुंसारि मार्जित बसुमतारिनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होबाय। गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि मार्जित बसुमतारिनि हरखाबै रुंसारि जानाया बर' हारिजों लोगोसे बर' समाजनि गिदिर खहा। थारैनो गसाइगाव ओनसोलनि बयजोंबो मिथिसार जानाय ठिकादार आरो समाज सिबियारि मार्जित बसुमतारिया थांनाय रबिबार खालि हरखाबै प्रेसार स्ट्रक जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि जायनि जाहोनाव सोनाब बंगनि सिलिगुरि देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानायावनो थांनाय हराव समाज सिबियारि मार्जित बसुमतारिया रुंसारि जायो। मख'नो गोनांदि रुंसारि मार्जित बसुमतारिया फालांगि खालामनायजों लोगोसे गोबां समाजारि बेरेखा हाबाफोरखौ फोजोबस्रांनो आरो समाजखौ जौगाहोनो थाखाय गुबुन गुबुन माहारि आफादफोरजों खामानि मावबोदोंमोन। थारैनो मार्जित बसुमतारिनि रुंसारि जानाया नखरजों लोगोसे बर' समाजनि थाखाय जोबोद गिदिर खहा। बे समाव बिथांनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होबाय आरो बिथांनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनायाव क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफ्राबो बिथांनि न'आव नुजाथिहैदों। दुखुनि मोनसे सान जोंनि बर'फोरनि सासे आगसारिनि एन्ट्रप्रेनर लोगोसे सासे फिलान्थ्रपिस्ट समाज सिबियारि बा बिथाङा फालांगियारि जोबोद खस्थ' खालामनानै बिथाङा मोनसे फालांगिनि फोथाराव जौगासार थाखोनि सासे फालांगिरि जानो हादोंमोन आरो जोंनि बर' लाइमोनफोरनि बर' मानसिफोरनि थुलुंगा बिथाङा जानो हादोंमोन। बिथाङा खालि फालांगिल' नङा बा गावनि एन्ट्रप्रेनरियेल खामानिल' नङा, बे ओनसोलाव सोलोंथाइनि बिथिङाव स्कुल कलेज गायसननायनिफ्राय लानानै फुटबल एकाडेमि गायसननायनिफ्राय लानानै जोंनि राजखान्थि समाजखान्थि धोरोम गासिबो फोथाराव बिथाङा बिहोमा होलांदों। दा बेबायदि सासे जोंनि गोसो गुदुं सुबुङा अबथिरा जिउ गोमालांनायाव जोंनि बर' हारिल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलहानो जोबोद गिदिर मोनसे खहा जाबाय। आं आफा इसोर आनान गसाइनाव आं आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जिउमाखौ सोरगोआव लाफायो आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो, बेनि थाखायनो आं दिनै आर'ज गाबदों। दिनै जोंनि बे जारागुरि ओनसोलनि थाखाय आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे दुखुनि सान होननानै आङो फोरमायनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला सासे समाज सिबियारि लोगोसेयैनो गाहामथार सासे साक्सेसफुल फालांगियारि आरो मोनफ्रोमबो हारि धोरोम साफ्रोमजोंबो जेबो बासियाजासे समाजनि खामानि मावग्रा मानगोनां मार्जित बसुमतारि आदैया रुंसारि जानानै थांबाय आरो बे रुंसारि जानाया खालि न'खरनिल' खहा जायाखै, जोंनिबो गाहामथार बेयाव खहा जाबाय। मानोना बिथाङा गोथाङै थानाय समाव जेरैबायदि हाबाफारिखौ मावदोंमोन समाजनि गेजेराव आरो माखासे जिखिनि मावनांगौ आद्रा दंमोन निस्सय गोबां बेयो खहा जानानै थालांबाय होननानै सानदों। दा मिजिं थिदों जिखिनि खामानि समाजनि थाखाय मावदों बिथाङा बे आद्रा थानायखौ निस्सय फेमिलिनि सोरबा सासे फिसालाफ्रा दायथ' लानानै निस्सय मावनो हागोनब्लाबो खिन्थु माखासे जिनिसा गोबां खहा जाबाय। मानो होननानै बुङोबा बिथांनि सायाव जोंनि बे ओनसोला गोबां सोनारनाय दङमोन। बिथाङा सोरहाबा मोनसे दुखु जारला गोग्लैयोबा बेक्तिगत'आनो जाथों बा समाज बिथिङावनो जाथों बिथाङा आवगायबोनानै साफ्रोमनोबो हानायमानि खहाखौ सुफुंनो थाखाय नाजायोमोन आरो बे रोखोमैनो ओनसोलनि सासे बयजोंबो अनसायजाग्रा सुबुं जादों आरो नोंथांमोना बयबो नुदों दिनै हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै दिनै बिथांखौ जोबथि बिदाय होफैदों बिबार बारसे सारनानै सोरबा गोथार गामसा होनानै। बेनो फोरमायदों जे बिथांनि सायाव जोङो बेसेबां गाहाम मोनोमोन, मोजां मोनोमोन। गतिके आं मिजिं थिदों बिथांनि जे रुंसारि जानाय जिउ बे जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनथों, लोगोसेयैनो दुखु जानानै थानाय न'खराव जाहाथे इसोरा बेवहाय बोर आशीर्बाद हरो आरो लोगोसेयैनो दुखुथिया न'खरनिसिम आंबो गोसो गोरबोनि दुखु मोननायखौ फोरमायदों रायजो राजानि आरो बेक्तिगत'नि जानानै। गतिके जों मिजिं थिदों बिथांनि जिखिनि माखासे खामानि मावनांगौ दंमोन जोङो निस्सय इयुनाव फेमिलिनि जिखुनु सासेया दायथ' लानानै निस्सय मावगोन। थेवब्लाबो आं सानो जे बिथांनि मावनाय बादि
जोङो मालाबाबो आरो बेखौ गुबुना फिलाप खालायनो हानाय नंला। दा बेनि थाखाय जोबोद मोनसे खहा आरो बे खहाल' नङा जोंनि गोसोआव मोनसे दुखुखौ लाबोबाय होलांबाय। दा बेनिखायनो बिथाङा अरायसम जोंनि गेजेराव मख'जानाय सासे सुबुं जानानै थाथों आरो सुबुं जानानै थागोन आरो जों मालाबाबो बावनो हानाय नङा। जोबथा समसिमाव न'खराव सोर सोर गालांखो? दा न'खराव दिनै बुंनो थाङोब्ला मादै दङ, गावनि बिसि आरो लोगोसेयैनो बिसालाफोर 3 दङ। 3 बिसालाफ्राबो हाबा जाजोब्बाय आरो बिसुफोर दङ आरो बाय बाहागि गासिबो दंजोबो। गतिके जिखिनि दं सुख सान्थियैनो जाहाथे बारलांबानो हाथों बेखौ आं कामना खालायदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।